डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव कमिउनिटि मेनेज ट्रेनिं जे सेन्टार बे सेन्टारखौ बेखेवनानै होनाय जायो आरो बेवहाय गासै मोनदाइन जे VCDC दङ बे VCDCखौ लानानै मोनसे मुनलाइट जि CLF दङ बे मुनलाइट CLFआ बे ट्रेनिं जे हाबाफारि बे हाबाफारिखौ बिथांमोना नायगोन बेवहाय थानायनिबो जे बेबस्था हस्टेल बेखौबो खालामना होनाय जादों आरो ट्रेनिं सेन्टार दङ थ' जोङो मिजिंथिदों जे मोनदाइन जे VCDCनि आइजोफोरखौ लानानै जे मुनलाइट CLF खालामनाय जादों बिथांमोना जिहेथु गुबै जि थांखि सरकारा जि थांखिजों बे हाबाफारिखौ लादों बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो हागोन एबा गुबै थांखियाव सौहैगोन होननानै मिजिंथिदों जोंनि न'खरनि जे रांखान्थियारि जे थासारि बे थासारिफोरखौ मदद खालामनो थाखाय साफ्रोमबो आइजोआ जुदि ओंखारबोयोबा साफ्रोमबो आइजोआ जुदि दानाय लुनाय बायदिसिना हाबाफारिफ्राव गावखौनो फोनांजाबनो हायोब्ला अब्ला न'खरनि जे रांखान्थि हालोद बे हालोदाबो साबस्राङो मानोना न'खरफ्राव बयहाबो फिसाला फिसाजोफोर स्कुल कलेज इउनिभारसिटिफोर फरायदों बा गुबुन गुबुन बेबायदिनो गथ'फोर दङ गुबुन गुबुन फसंथानफ्राव फरायनाय अब्ला बिथांमोनखौ माने राङारि बिथिङै जाहाथे मदद होनो हायो गोबां न'खरफोर दं रांखान्थियाव नोरजिया जानायनि थाखाय फरायनायखौ बे न'खरनि मानसिफ्रा ड्रप आउटबो जानो गोनां जायो दा ओंखायनो जों नुदों गुबुन गुबुन जायगाफ्रावबो गुबुन रायजोफ्रावबो गुबुन हादरफ्रावबो जे आइजोफ्रा बिसोरो सांग्रांथि ओरैनो थाया बिसोरो माबा नङा माबा मोनसे मावो दा जोंनि बे जायगाफ्रावबो दिनै सेल्फ हेल्प ग्रुप खालामनानै एसेब्लाबो रांखान्थियारि बिथिङाव न'खरा साबस्रांनाय फैदों आरो बिनिनो एसे गोजौसिनाव दिनै CLFनि जे बेबस्था बे CLFनि बेबस्थानि गेजेरजोंबो जोंनि थागिबि आइजोफ्रा मदद आरो हेफाजाब मोनगोन बायदिसिना ट्रेनिं लानायनि गेजेरजों आरो बिसोर गाव गावनि आथिङाव गसंथानो हानायनि मोनसे बियो राहा लामा ओंखायनो आं मिजिंथिदों बे हाबाफारिया जेनेबा जाफुंसार जायो मा आयदायाव ट्रेनिं होनाय जागोन सार ओरैनो गाहायै सरासनस्रा बावहाय दानाय लुनायनिफ्राय आरम्भ खालामनानै बायदि रोखोमनि नोंथांमोना नुबाय सम सम बावहाय एक्जिबिसनफोर जायोब्ला आसार बानायनाय बायदिसिना मुवा बेसाद बानायनायफोर जायो बेफोर गासैबो मोनफा मोनफा बिथिङाव ट्रेनिं होलाङोबा बे CLFफ्रा राफोद जागोन आरो गामिनि आइजोफोरखौ जाय जेराव जि मोनो मुवा बेसाद बानायनो हायो दिनै क'क्राझारा वान डिस्ट्रिक्ट वान प्रडाक्टआव दिनै मैखुनमोन क'क्राझारनिया जोंनिया दा गोबां माने सेल्फ हेल्प ग्रुप बा गोबां NGOफ्रा दिनै क'क्राझाराव मैखुन बानायनाय ट्रेनिं बायदिसिनाखौ लादों खिन्थु बे जथेस्थ' नङा वान डिस्ट्रिक्ट वान प्रडाक्टआव दा बेखौ जुदि जाहाथे लार्ज स्केलाव खालामनो हायो दा बेफोरबायदि बायदि रोखोम ट्रेनिं बायदिसिना हाबाफारि सरकारनि जे हाबाफारि बे बेसेन नाङि मोनसे हाबाफारियानो गतिके बेनिख्रुइ बांसिन खालामनो हागोन दा बावहाय जागायजेनदोंल'सो जोङो आरोबाव बायदिसिना जों बेबायदि जुदि फसंथान दङबा जेराव खालामनो हाथावथाव बे एरलांगोन आंबो उल्थापानियाव मोनसे नाजागासिनो दङ हेन्डलुमनि मोनसे इउनिट खालामनो थाखाय डिपार्टमेन्टजों सावरायनानै गासैबो थिग थाक खालामदों बेवहायबो 200 बांसिन आइजोफोरखौ लानानै हेन्डलुम मिसननि सिङाव मोनसे इउनिट खालामनो थाखाय जोङो थाग थिग खालामगासिनो दायो बयहाबो सेल्फ हेल्प ग्रुप दंखायो आरो बे सेल्फ हेल्प ग्रुप गासै मोनदाइन VCDCनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ लानानै जि सेल्फ हेल्प जि CLF बानायनाय जादों बे CLFजों जायफोर सेल्फ हेल्प ग्रुपआ जড়িত दं बिथांमोनखौनो बेवहाय माने सुबिदा होनाय जायो কক্ৰাঝাৰ জিলাৰ CMTC ইনগ্ৰেট কৰিবলৈ আহিছোঁ CMTC আমাৰ চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ 100-day প্ৰগ্ৰামৰ আণ্ডাৰত এখন বহুত সুন্দৰ পদক্ষেপ লোৱা হৈছিলে আইডিয়াটো এনেকৈ আছিলে যে প্ৰত্যেক ডিষ্ট্ৰিক্টত এখন CMTC হ'ব লাগে মডেল CLF দ্বাৰা চলোৱা এখন ধুনীয়া CMTC যাত মানে ট্ৰেইনিং চেণ্টাৰ হ'ব লাগে ৰেচিডেঞ্চিয়েল ফেচিলিটিজ হ'ব লাগে কিটচেন হ'ব লাগে সা সুবিধা চব হ'ব লাগে আৰু তাত আমাৰ SHG বাইদেউসকলে আমাৰ আত্মসহায়ক গোটৰ বাইদেউসকলে তাত ৰেগুলাৰ ট্ৰেইনিংছ কৰিব পাৰে আৰু এপাৰ্ট ফ্ৰম ট্ৰেইনিংছ তেখেতে আমি CMTCৰ যি ফেচিলিটি আছে সেইটো ৰেণ্ট আউট কৰি এখন সুন্দৰ মানে ইনকাম জেনেৰেশ্যন এক্টিভিটি হিচাপে ল'ব পাৰে চ' আজি আমি বহুত সুখী হৈছোঁ ইয়াত চাবলৈ পাই যে কোকৰাঝাৰত ইমান সুন্দৰ এখন CMTC উইদিন দ্য ব্লক ডেভেলপমেণ্ট প্ৰেমাইচেছ আমি ইনগ্ৰেট কৰিবলৈ পাইছোঁ আৰু মই আমাৰ মডেল CLF আমাৰ মুনলাইট মডেল CLFৰ বাইদেউসকলক মই
মোৰ শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। ধন্যবাদ। আপোনালোকে চাগে গম পায় যে এই চাৰ্লেমৰ আণ্ডাৰত বহুতখিনি নানান ধৰণৰ ট্ৰেইনিং হয়। আমাৰ বাইদেউসকলৰ কাৰণে ৰেগুলাৰলি ট্ৰেইনিং দিয়া যায় IBCBৰ ক্ষেত্ৰত, জেণ্ডাৰ চেন্সিটাইজেশ্যনৰ ক্ষেত্ৰত বা ফাইনেন্সিয়েল ইনক্লুজনৰ ক্ষেত্ৰত বিভিন্ন নানান ধৰণৰ ট্ৰেইনিং হয় তেখেতসকলৰ। যি ৰেগুলাৰ ট্ৰেইনিংছ PNRDৰ আণ্ডাৰত হয় সেইখিনি ট্ৰেইনিংছৰ সা সুবিধা যাতে আমাৰ বাইদেউসকলে পাব পাৰে। ভিতৰীয়া অঞ্চলৰ বাইদেউসকলেও আহি ইয়াত ধুনীয়াকৈ বুক কিপিং কেনেকৈ কৰিব লাগে, একাউণ্টিং কেনেকৈ কৰিব লাগে, আমি কি শিকিব লাগে ইন অৰ্ডাৰ টু ৰান এ ছাকচেছফুল বিজনেছ, সেইখিনি চব শিকিবলৈ যি সুবিধা আমি দিব পাৰোঁ বাইদেউসকলক দিবলৈ CMTCটো ছাজেষ্ট কৰা হৈছিলে। হোষ্টেল ফেচিলিটিজ CMTCৰ আইডিয়াটো এনেকৈ আছিলে যে প্ৰত্যেক জিলাত এখন হোষ্টেল ফেচিলিটি থকা, ৰেচিডেঞ্চিয়েল ফেচিলিটি থকা মানে এনেকৈ ধৰণৰ এখন ইনষ্টিটিউশ্যন হ'ব লাগে যি আমাৰ বাইদেউসকলে ধুনীয়াকৈ ইউজ কৰিব পাৰে। गोजोनथाव खौरां TBSनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TBS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TBS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TBS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TBSनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा TBS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TBSनि गारिखौ लांफैनो हागोन। TBSनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TBS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसवेर गिफ्ट आरो TBS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TBS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन।